তিনি লেখে তংথকমানি सा চিনি ধুবুৰী কৃষ্ণপুৰ বিধানসভাनि बिसिङाव कब्जा मानिक देबरमायदि सीट लिस्टनि आमसयो दै थाम्फै गामि 5 नम्बर वार्ड जों कायसा बीजेपी नि सिकनसा पान्डा संसार लायखा तिनि न पान्डागो तिप्रामथा याकारै चिनि बीजेपी बाना रंफायखा 3 परिवारनि 10 भोटार जों चिनि बीजेपी तरफ থেকে जों बरनो खावाय खवाय लामसगो जों दिनैनि सिमि चिनि बीजेपी नि लुखुंगो जों बरनो यासागिनाखा जों जत हाबाकसे याप्रि बाक्सा खागे माइखेनो जों सामतांनाय आं सागान मुसुगतै चिनि दैखांफै गामिगो जों 2023 विधानसभा पाइमान यागोलो प्राय 50 फेमिलि कासाकासि तिप्रामो थायाकारै चिनि बीजेपी बाना रंफा दिनैनि सह गमाय खायगोन तैबो जगाजग खायतंखौ बुसकामि सालो तैबो चिनि माने डेभलपमेन्ट सिभिलाइसो चिनि लगेगो फाइनाय बाङै जोंनाय कमिउनिकेशन खायतंबा जगाजग खायतंगो जों बुसकामि सालो जों तैबो कटर खायगै चिनि अर जों लामसुकमानि पान्डा संसानाय खायनि बाङै जत चिनि तिप्रा हासिनि तापुते बुसनां सागनि मुसुगो जों जत फायदि हाबासे याप्रि बाक्सा खायगै बीजेपी नि बिसिंति खायगै चिनि तिप्रा हास्तेगो जों हामखायनि सामतांलायनाय जत चिनि तिप्रा हास्तेगो जों सारनाय चिनि ग्राम अ लामा रगो बा लामा हामियानो हामरनाय जरा दैमायानो मारनाय ते गोबां मानसिनि जे चिनि बुंबारानि जे गोलगै दमानि जे मानथाय सबथाय आबहावायानो जों लगानि बाङै जों सारखानि